हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर मोजां रादाब बेनो जाबाय अरुणोदय जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनालि नोंथांमोननि एकाउन्टआव आरोबाव 1000 हाबबावसिगोन बेनो जाबाय डिसेम्बरनि। दा नोंथांमोना डिसेम्बरनि 10 डेटनि सिगांनो एबा 10 अक्ट'नि सिगांनो नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट 1000 हाबसिगोन जायफ्रा मोनबाय थायो आरो जायफ्रा सिगाङाव मोनाखैमोन नोंथांमोननि एकाउन्टआवबो हाबगोन जुदि नोंथांमोना भेरिफाइड जाबायब्ला। दा बेखौनो माबोरै नायो आरो मा खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर माबोरै नायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन। दा बेखायनो जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा जों अफिसियेल वेबसाइटआव थांनाय लोगो लोगो जों गासैबो डिटेल्सखौ नायनो हायो। दा बेखायनो फारि फारि नोंथांमोना नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना न'आव थानानै नायबाय थानो हायो। दा नोंथांमोना हमाव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे पेज मोनगोन। बेनिफ्राय दासिम अरुणोदयआव 19 लाखसनोल' होनाय जादों। दा बुंखादों 26 लाखसनो होगोन होननानै बेखायनो गोदान एप्लाइ जागोन। नोंथांमोना जायफ्रा मोनाखै गोदान एप्लाइ खालामनानै होनो हागोन। दा जोङो भिउ स्टेटासआव नायनोसै। दा जोङो भिउ स्टेटासआव नायनाय लोगो लोगो नोंनि एकाउन्टआव मा जादों जोङो स्टेटासखौ नायग्रोनांगौ बेनिखायनो जों बेयाव थुबाय। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोङो जायखिजाया डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ सेलेक्ट खालामना ला। बेनिफ्राय बेयाव नोंनि नेमखौ नायना ला। दा नोंथांमोना बेयाव नेम मोनदों। दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनोब्ला नोंथांमोना बेयाव थुना हो। दा थिराव थुनाय लोगो लोगो बेबादि मोनगोन आरो। दा बेनिफ्राय नोंथांमोना 7 डिजिटखौ नारहाबना ला। नारहाबना कपि खालाम। कपि खालामनानै बेक खालाम। बेक खालामनानै हम पेजाव फैफिनबानो जाबाय। दा हम पेजाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायनि अपसन भिउ बेनिफिसियारि स्टेटासआव थुबावदो। दानिया नोंथाङा माखौ सेलेक्ट खालामदोंमोन डिस्ट्रिक्ट दा बेखौ जों होबाय। दानिया जोङो डिजिटखौ होदो 7 डिजिटखौ नारहाबनानै नोंथांमोना पेस्ट खालाम बेनिफ्राय सार्चआव थुना हो। दा सार्चआव थुनाय लोगो लोगो जोंहा बेयाव गासैबो सौ जासिगोन जाय बेनिफिसियारि राङा हाबदोंना हाबाखै आरो मा जादों नोंथांमोना बेयाव नायदो। दा नै लोगोफोर बेयाव नभेम्बरनिफ्रायसो मोनदों जास्ट खननैल'सो मोनसिगोन डिसेम्बर दानजों। दा बेयाव नाय बिल आपडेट फैखाजोब्बाय। डेट मिन्स नोंथांमोननि एकाउन्टआव जायखिजाया 10 अक्ट'नि सिगांनो राङा हाबसिगोन डिसेम्बरना। दा लोगोफोर बेनोमोन अरुणोदयनि स्किमनि आपडेट। नोंथांमोना बोरै नायै मिथिखाबाय थ' बेखायनो नोंथांमोननि एकाउन्टआव दिनैनिफ्राय हाबनाया जागायसिगोन। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन। बेनो जाबाय जाय आइजोफोरा थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों थ' नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबगोन। दा नोंथांमोना सेलेक्टेड जायोब्ला। दा बेनिसिम लोगोफोर अरुणोदयनि स्किमनि आपडेट आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन।